बयबो नायगिरि नोंथांमोनखौ जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरबाय। नोंथांमोननो मोनसे आर्जेन्ट ब्रेकिं निउज लानानै फैदों, जेराव गोबां दुखु नांथावना आमेरिकानिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथाय सोराङाव फैदों। 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दाननि 30 खालाराव, अदेबानि थांनाय रबिबाराव मिशिगन रायजोनि मोनसे गिर्जायाव गाग्लोबनाय जादों। बे गुलि गावनाय आरो अर सावनाय जाथायाव गोबां सुबुंनि जिउ खहा जादों, जेराव गोबां सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जादों। बेनिखायनो अनजाग्रा नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों, भिडिअखौ जोबजासिम नायगोन, जेन नोंथांमोना बे रादाबखौ क्लियार जानो हागोन। थारैनो मा जाथाय जादोंमोन आरो बेसेबां सुबुंफोरा थैखो आरो गिर्जा न'आव मानो बेबायदि अरखौ सावखो आरो गिर्जा न'खौ मानो सावखो आरो गिर्जायाव मानो गुलिबारि धाराधार गुलि गावहैखो, बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना डिटेल्सै मोनगोन। जोबजासिम नायगोन। गोलियों की तड़तड़ाहट से अमेरिका अचानक हिल गया। चारों तरफ अचानक चीख पुकार मचने लगी। गोलियों की तड़तड़ाहट के साथ आकाश में धुएं ही धुएं नजर आ रहे थे। अमेरिका के मिशिगन राज्य में रविवार को प्रार्थना सभा के दौरान एक चर्च में अचानक गोलीबारी शुरू हुई। इस गोलीबारी में कई लोगों की मरने की आशंका है। अधिकारियों ने बताया कि एक बंदूकधारी ने गोलीबारी के बाद इमारत में आग लगा दी। इस घटना में अब तक कितने लोगों की मौत हुई है, इसकी पुष्टि अभी नहीं हुई है, लेकिन बताया जा रहा है कि घायलों की संख्या 1 दर्जन से ज्यादा है। मीडिया रिपोर्ट की माने तो पुलिस ने बंदूकधारी को गोली मारी, लेकिन गोली मारने से पहले तक 4 लोगों की मौत हो चुकी थी। पुलिस अधिकारी की माने तो ग्रैंड ब्लैक टाउनशिप द चर्च ऑफ जीसस क्राइस्ट ऑफ लैटर डे सेंट्स के अंदर सैकड़ों लोग मौजूद थे। तभी 40 वर्षीय व्यक्ति ने अपनी गाड़ी चर्च के मुख्य द्वार पर रोक दी और फिर गाड़ी से बाहर निकलकर गोलीबारी शुरू कर दी। उन्होंने बताया कि माना जा रहा है कि संदिग्ध ने चर्च में आग भी लगाई। आग बुझने से पहले घंटों तक लपटे और धुआं देखा गया, जिसका वीडियो भी सामने आया है। भयावह वीडियो देखने के बाद आपका भी रूह कांप जाएगा। इस तरीके से सैकड़ों लोगों को आग के हवाले कर दिया गया। हालांकि सूचना मिलते ही पुलिस मौके पर पहुंची और बचाव कार्य शुरू कर दिया। बंदूकधारी को पुलिस ने गोली मारी, लेकिन तब तक 4 लोगों की मौत हो चुकी थी। इमारत में बंदूकधारी ने आग लगा दी, जिसके बाद आशंका जताया जा रहा है कि लगभग कई लोग घायल हो गए। अभी भी कई लोग मलबे में दबे हैं, जिसकी तलाश की जा रही है। स्थानीय पुलिस प्रमुख ने बताया, हमें विश्वास है कि आग लगाने वाली जगह का पता चलने के बाद हमें कुछ और पीड़ित मिल जाएंगे। पुलिस ने कहा कि अभी उन्हें आग या गोलीबारी का कोई कारण पता नहीं चल पाया है। पुलिस हैरान है कि आखिर बंदूकधारी ने क्यों गोली चलाई। हालांकि पुलिस ने उसे मार गिराया है। जिस चर्च में गोलीबारी की घटना हुई वह रिहायशी इलाकों और एक यहोवा के साक्षी चर्च के पास स्थित है। मिशिगन की गवर्नर ग्रेचेन विटमर ने एक बयान में कहा कि ग्रैंड ब्लैक के लोगों के लिए उनका मन बहुत दुखी है। उन्होंने आगे कहा, किसी भी जगह खासकर प्रार्थना स्थल पर हिंसा अस्वीकार्य है। इससे पहले उत्तरी कैरोलिना के एक तटीय शहर में शनिवार देर रात गोलीबारी में 3 लोगों की मौत हुई। 8 से ज्यादा लोग घायल बताए जा रहे थे। इस घटना के ठीक 24 घंटे बाद अमेरिका के प्रार्थना स्थल पर इस तरीके की घटना के बाद पूरी देश भर में दहशत का माहौल है। अनजाग्रा नायगिरिफोर, आमेरिका हादरनि मिशिगनाव रबिबार खालि दुथां मानसिया गिर्जायाव गाग्लोबनानै 4 सुबुंनि जिउ खहा खालामदों आरो लोगोसे खमैबाबो 8 जोखोम जादों। नोंथांमोना दायो जि जाथायखौ नुगासिनो दङ, बे जाथाया ग्रैंड ब्लैंक टाउनशिपनि, जेराव द चर्च ऑफ जीसस क्राइस्ट ऑफ लेटर डे सेंट्स अदेबानि मर्मन चर्च अदेबानि सानडेनि गिर्जाया सोलिबाय थादोंमोन एबा बयबो खुलुमनो सिबिनो बैयाव फैदोंमोन। हरखाबै फुंनि 10:25 सासे सुबुङा गावनि पिकआप ट्राकखौ लानानै चर्चनि बाउन्डारि फारसे जबरदस्ति गावनि ट्राकखौ सालायलांदोंमोन आरो बै सुबुङा गारिनिफ्राय ओंखारनानै
धाराधार गुलि गिर्जा सिङाव गावहरनायसै। एटेक खालामग्राया गुलि गावनानैल' थायासै, बियो अरबो लागायबाय, गिर्जायाव अर सावनानै होबाय आरो अरा गासै गिर्जाखौ खामग्लिजोब्बाय। बे हामलायाव दासिम 4 सुबुङा जिउ खोमाबाय। 8 सानिबो गोबां सुबुंफोरा घायल जानानै दङ एबा जखम जानानै दङ। बेनि गेजेराव माखासेफोरा गोबां गाज्रियैनो जखम मोननानै थैहां अबस्थायाव थानो गोनां जादों आरो खबर मोननाय लोगो लोगोनो पुलिस आरो फायार पुलिसा सफैबाय आरो अरखौ खोमोरबाय। पुलिसनि बुंनाय बायदिब्ला जि एटेक खालामग्रा सुबुंनि बैसोआ गासै 40 बोसोर बैसोनि आरो बिथांनि मुङा जादों जाहैबाय थमास जेकब सेफर्ड होननाय। आरो मोनथिहोनाय बायदिब्ला थमास जेकब सेफर्डआ मोनसे समायाव आमेरिकानि नेभियावबो खामानि मावखानाय सासे सुबुं एबा सासे व्यक्ति आरो बिथाङा खाथिनिनो बर्टन सहर होननायनि सासे थागिबि सुबुं, जायहा गिर्जाखौ एटेक खालामनो फैदोंमोन। प्राय बियो बैयाव 8 मिनिटनिबो गोबां सम थादों। जेब्ला 8 मिनिट जाबाय अब्लाना पुलिसा सफैबाय आरो पुलिसनि गुलियाव थमास जेकब सेफर्डआ थैबाय। दा फैयै फैयै बयनियावबो मोनसे सोंलु दङ जे बियो मानो बेबायदि खामानिखौ मावखो, मानो एटेक खालामफैखो होननानै गोबां मानसिफोरा सोंलु सोंदों आरो बेनि फिननायखौ पुलिसा ओरैहाय बुंदों। बिथांमोननि जि जाज खालामनायनि गेजेरजों बिथांमोना मोननो हादों दि जायहा एटेक खालामदोंमोन बे एटेक खालामग्राया मर्मन चार्चनि बिसय बिथांहा मोनसे गोसोनि मोनसे मुगैनाय दङमोन आरो माबा मोनसे धोरोमखौ लानानै मुगैनायाबो बिनि गोसोआव दङमोन होननानै पुलिसा एबा जाज खालामग्राफोरा बेखौ फोरमान होदों एबा फोरमायदों। बे बिसयाव FBI आरो जायगानि पुलिसफोरा गोथौयै नायबिजिरगासिनो दंबावो। बे जाथाया मण्डलीनि बयखौबो सोमोनांहोबाय, मण्डलीनि बयखौबो गाबहोबाय आरो जायफोरहा न'खरनि सुबुंफोरा गोमाजाबाय बिथांमोनाबो गोबां दुखुआव दङ आरो मण्डलीनि खाथि खालायाव थानाय मण्डलीफोर गोबांफोरानो बे बिसयखौ लानानै आर'ज खालामगासिनो दङ। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, अनजाग्रा नायगिरिफोर, जोंनि लागै बे मोनसे गोबां दुखुनि रादाब, जेराव खौसे जानानै रबिबारनि सानाव खुलुमनो सिबिनो जिरायदोंमोन। बै जिरायनाय समावनो 4 सुबुंनि जिउआ खहा जाबाय। थर्ट मोनस्लाबासै 8 सुबुंनिबो गोबांफोरा आघात जानानै दङ, घायल जानानै दङ। दिनै गिर्जा न'आवबो सोरबा दुथाङा फैब्रबनानै धाराधार गुलि गावब्रबनानै गावबो जिउ गोमाबाय। बेबायदि अबस्था। मा भारत जाथों, मा आमेरिका जाथों, बबे पाकिस्तान जाथों, बबे बांलादेश जाथों, बुहुमनि गोबां हादोरफोरावनो ख्रिस्टियानफोरनि सायाव बेबायदि तारना सोलिगासिनो दङ। जायगा जायगा जों गोबांखौनो रादाबाव मोननो हाबावा। जों रादाबाव मोननायफोरखौसो आंबो नोंथांमोननो लानानै फैयो। अनजाग्रा नायगिरिफोर, दा बे जोबनायावनो बे दुखुनि समाव नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायदों। गोबाव समाव जानानै थांनाय जाथाय नङा, बे जाबाय थांनाय रबिबारनि बाथ्रा, 30 सेप्टेम्बर 2025 नि बाथ्रा। दा बेयावखाय जायफोरनि न'खरफोरनिफ्राय सुबुंफोरा गोमालांबाय बिथांमोना दुखु दङ, मण्डलीनि सुबुंफोरा दुखु दङ, गिनाया हाबनानै दङ। दा बेयावखाय जोंनि खामानिखौ जों मावनो नांगोन। आर'ज खालामदो जेन बिथांमोना गोहो मोनो, बोलो मोनो, बिथांमोननि गिनायफोरा जेन गोजान जायो आरो जिसु ख्रिस्ट'आ जेन बिसोरनो मोनसे गोजोननायखौ होयो, मोनसे रंजानायखौ होयो आरो जायफोरनि न'खरनिफ्राय जि सुबुंफ्रा खहा जालांबाय बिथांमोननि थालांनाय न'खरफोरनि जि सुबुंफोर दङ बिथांमोनाबो जेन फिन बोलो मोनफिनो। अनजाग्रा नायगिरिफोर, बेयावखाय आर'ज खालामदो। नोंथांनि आर'जआ बिथांमोननो गोहो होगोन, बोलो होगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, बे दुखुनि रादाबखौ नोंथांमोननो लानानै फैबाय। थारैनो निस्सय जों साफ्रोमनि थाखाय मावनांगौ खामानिया बेनो जे जों जेन आर'ज खालाम। दे अब्ला नायगिरि नोंथांमोन, सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे लाइक, शेयार खालामनो दाबावसै। थेंक इउ।